बे रंजालि बैसागुखौ दैदेनलांनो बैसागु रंजालि आफादनि नेहाथारि आं गिबि गिबियावनो बैसागु हालखौनो दामग्रोनोसै। बेनिफ्राय खेराइनि खेराइखौनो थांबावनि एबार देमसिनि दामनो जाबाय आरो आच्छा मानगोनां खाम दामनाय बादारि नोंथां दाथ' खामखौ दामबाय नङा होमबा गिबियाव दामबाय बैसागु बेनि उनाव दामबाय खेराइ बेनि उनाव दामबाय बागुरुम्बा आरो बेनि उनाव दामबाय खेराइ दामबावबाय बेनि उनाव दामबाय देमसि देमसिनि उनाव दामनाय खामनि सुरा मा मोसानायाव दामनाय बेयो बागुरुम्बायावनो दामो बांसिन बैसागुआवबो दामो मोननैयावबो दामो दा नोंथाङाथ' खामखौ बेसेबां मोजां दामनानै दिन्थिलांबाय खोनासंबाय दा बे
खामखौ जोङो मानिफ्राय बानायो मा दंफांनिफ्राय बानायो खामखौ गोदो-गोदायनि मानसिफ्रा बुङोमोन मान्दार बिफाङा मोजां जायो रेजें जायो होननानै आरो खान्थाल दंफांनिफ्राय बानायो होननानै खोनादों दा बानायनायखौथ' नुफेराखै आंबो थेवबो गुबुनफोर बै गोदोनि बोराय बुरै आबौ-आबैमोन बुंनायखौ खोनानानै आं बेखिनि दंफां बानायो होनना मिथिगौ आरो दा गुबुन गुबुन दंफांखौबो बानायो थेवबो मोजांसिन रेजेंसिना मान्दार दंफाङा मोजांसिन जायो होनना बुङो आरो बयबो बेखौ ओमफ्राय खामाव गोमनायनि थाखाय मोनसे गुदुं फिसा बानायना होनाय जायो आरो जायखौनोखि होनो खामनि खोमा बे खाम खोमाया आगदाथिं थायो ना आगसिथिं थायो खोमाया बे खोमाया आगदाथिं थायो राइट नंगौ आगदाथिं साबायखर थाबाय बिथांसिम जोबोद मोजाङै दामनानै थांबाय दा जोंहा नैथि बादायारि दङ हरिचन्द्र बसुमतारी औगुरि गामिनि बैसागु फोरबोखौ बिदिब्ला बैसागुनि बोथोर नालाय बैसागुनिखौनो दामनोसै बैसागुनिया मोननै मोनथामसो ताल दं आं मोनथाम तालखौ बुंगोन गोदान मोनसे थाला जाबाय मोनसे जाहैबाय आरो मोनसे ताल दङ बेखौ बावलायबाय जियानो जाया आं बे बैसागुनिखौ मोनथाम तालखौ दानबाय ओमफ्राय दानिया बागुरुम्बा ओमफ्राय खेराइनि मोसाग्लांनाय ओमफ्राय दानिया खेराइ गोलाव ओमफ्राय बिनिफ्राय बावजोब्बाय जायखिजाया बेखिनिखौ दानबाय आदसा मादारि नोंथां गासैखौबो दामनानै दिन्थिफुंजोब्बाय
दा बैसागु मोसानायावथ' जोंना देमसिनिबो मोनसे मोसानाय आयदा दं दा बे देमसिखौ माबायदि दामनानै मोसायो एसे दामनानै दिन्थिनाय देमसिना जाबाय दानिया दामनानैबो जोङो खोनासंबोबाय बे जोब्बाय दानिया मोननैसो सोंथि सोंनोसै बे खामखौथ' दामबाय दामनोबो रोंबाय नाथाय बे खामखौ बानायनायाव जा दुरुं सोङो बे दुरुंखौ मोनबैसे फानो माने फार्स्टनिफ्राय जोबजासिम बेसेबां थाखो थांनाय जायो बे खामनि दुरुंखौ दिरुङा जाहैबाय जोंनि लिरनायाव मोननाय बायदिब्ला बे जाबाय 18टा जरा जानांगौ बे जोंनि ग्रोब ग्रोब जायो नङा होमबा 18टा जरा सारिगिदिं 18टा जरा जायो 18टा आलु होनना बुंजाबाय मोनसेल' हायनाय जायो हायनानै फैयोब्ला जरा जाना थायो बे जरा जानायखौ 18टा जरा होनना बुङो दा बे खामखौ फुंनाय समाव माबाफोर नियम दङ नामा आङो आगोलाव लेखा फरायनायाव मोनदोंमोन मोनसे खोथा बे खामखौ माबायदि फुङो दा नोंथाङा फरायसाया माबायदि फुङो बे खामखौ बे खामखौ फुंनायाव फुंग्राफ्रा मोनसे नेमखान्थि लानानै फुङो बेयाव दंफांखौ लानानै बेसेबां अरथाय बे अरथायनि बिगुरखौ हाबाय हानानै बिगुरा मोननै रोखोमनि थागोन मोनसेया जाबाय दामग्रा खि लगायग्रा मोनसेया जाबाय मोसा होनना बुङो बेखौ मोसा होनना बुङो बे मोसानि खाथियावनो दहायदि आगदा आगसि होनोमोन बिदि नङा नाथाय फिसा गेदेरसो जानांगौ फिसाथिं थायो ना गिदिरथिं थायो जोंनिया दा फिसाथिं गब्लंआ थायो आरो दहाय आगसि आगदा होनदों आगसि आगदाब्ला नैबेखौ आगसिजों लाना नांगोन सोरबा आरो बे आगदासिम लाना नांगोन नाथाय गिदिरथिं थायोना फिसाथिं थायो बेखौ गब्लंआ फिसाथिं थायो आरो ओमफ्राय बे खुंनायाव बेखौनो सोंदोंमोन आङो आगदाना आगसि होनना सोंनाय खोथाया बेनो बिथाङा गिदिरथिं थायो होनदों ना फिसाथिं थायो होनदों बेखौ सोंदोंमोन सोंनायनि मोनसे आयदा आरो ओमफ्राय बिथाङा बुंनो हायाखिसै आरो बेखौ माने आगदाथिं लाबाय नालाय बे आगदाथिं होबाय आरो ओमफ्राय सोंदोंमोन आरो राइट ना सैथो ना आं सोंफैदोंमोन नाथाय बिथाङा बुजियासै आरो जोंनि खोथासो जाहैबाय साबायखर थाबाय बादायलायनायजों लोगोसे जोङो नायगिरि बिथांमोनाबो गोबां खोथा जोङो मिथिनो मोनबाय आरो जों गोबां बाथौ आर'जाव गाबनाय खामखौ दामनो नागिरदों आं ओमफ्राय जोंनिसो खारा मेथाइ दामग्रा दङ
बावहाय मोनसे दामदोंमोन ना गेजेराव मोसानानै आरो बेखौ दामफिननो 카르고 두분이도 다른 두분이 담느냐? 두분이 담는 것도 있어요. 두분이. गोजोननाय थाबाय फंबाया बे लेक्सआव जे गिबियावनो आं खेराइ बैसागु खेराइ मोसादोंमोन बे गिबियावनो आं लानानै दा खेराइनि आं मोसादों माबानाय नालाय सेंग्राफोर गारबोनानै बैसागुनि हागौ आंहा एसे खेराइनि एसे लोगो मोनबोनाय नालाय आबै आबौनिफ्राय खेराइनि मानसि दानिया आवथारो आरो आमसिया दानिया दाउथि दोननाय खेराइनि नालाय बैसागुनि खोनाबाय दाथ' बैसागु बोथोर बैसागु फैनाय फोरबो नालाय बैसागुनि मोनसे दामदो बैसागु मोसानायनि साबायखर थाबाय बिथांनिसिम बिथाङा बे बैसोसिमबाबो दासिमबो हारिमुनि जोंनि दामनाय देनाय आगजुफोर दासिमबो मोजाङैनो दामगासिनो दं बेनिखायनो साबायखर थाबाय बिथांनिसिम दा जोंनिया फैनांगौ दिपुन बसुमतारी आरो लोगोसे रेडि जानानै थानांगौ आगोलसा बसुमतारी बेनिखायनो आं फार्स्ट बैसागुनि थांफिनसै आरो बैसागुनिखौनो मोनसे स्टेप दाबावनो नागिरदों बे आं जेनेबा दानि
나랑 구분 시작다 보면서. बैसागु जावजानिखौ आं दामनोसै बैसागु जावजानिखौ आं दामनोसै 바굴바고 보세요. 바굴바. 우리 하야야분들 아마 보이사가 무슨 분들 말에 보이사가 나쁜 안사프리카를 봐야 여자분들. 땡큐. 사랑하는 이장님, जोंना जोबथा बादायारि खालामनायाव आगोलसा बसुमतारी बिथांखौ फैनो थाखाय खावलायहरबाय। दा बैसागु सोलिबाय नालाय बैसागुखौनो दामनोसै आरो सत्रारि मोसानाय खेराइ मोसानाय देमसि बै खामाव बे फानसिमाबा गोसोम गोसोम फोनो बे गोसोम गोसोमखौ मानो फोनो बेखौथ' आं गोथौयै सोंनाय जाथ'वाखै ओरैनो बुंनायाव थामथि मिथिया आं बाखिखौ मोजां मिथिया आरो खामा बे फारसेजों समान जानांगोन फारसेजों गिदिर फारसे आरो फिसा खालामो मानो